दायो आं मायाव ओंखारदों नोंथांमोन नायदो। मायाव थांनो ओंखारदों नै बे मा बेखौ मायाव बाहायो नायदो। दा बेयावनो थांगासिनो दं आरो आंना नायलांबाय थाबानो जाबाय। नै दिनै स्टार्टिं जालायबाय, नै लाखाबाय दैबो ओरैबायदि जालायबाय सान्दुं गोसायाव एकदम जाफबथारनोसैलाय आरो। नै मोनजोब्बाय जालायबायानो आरोना मोननाय समा। एसेबोसो हादों नामा आइया, ओरै फैबाय आङो एफा गोजानजों। रायजो जानानै सासे थांग्रा दंहैयो ना हलाय फादारा थांना दंहैयो फादारा। थांगासिनोलै लोगोफ्रा आयु जुथार नेरेना नायलाय बा मानसि समान ओरैबायदि मानसि समानखा आरोना। बाब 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 देग्लाय माथो माइया मोजां मोजां जाथारदोंलै। जोगोनारसो माबायदि जादोंथाय। आयु थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था जोंनि माइ गोमोनसिम। फुजायाव दाहाय थांलायगोन नोंथांमोन। दा एसे दिनै माइ हानि र' एसे माइ मा मोनजोब्बाय नै बेबो जों नंबावासो नैबो गोमोन। ओरै फारसेना बेलेग माइ गोजौ गोजौ। लोगोफोर दायो माइखौ हाथ'ला माने बे मोननाय खिनिखौल' हाबाय, गासिबो मोनजोबाखै आरोना। दायो हाथ'ला जों मोननाय खिनिखौल' हाबाय, मोनजोबाखैनो माने। नायदो नै गोथाङैनो दं, गोथां दं नै नायलाय। मोनजोबसिगोन आरोना एबार फुरा खनसेनो। गोथाङैनो दं, मोनाखैलै ओरैसो हाफैबाय, एसेल' हानाय जाबाय आरोना। दायो फुजायाव थांसैलाय लोगोफोर। गरमजोब्बाय सान्दुं गोसायाव, सान्दुं जि गोसा मानसि गोसोमखौ गोसोमसो जालांजोबसिगोन नै। नै बिराद मोनजोब्बाय आरो नायनो बिराद सान्दुं गोसाथारलै बा मानसिखौ बायदि नुदों। मर गैखायियाव फुरा गोसोमसो जालांसै नै जों हानाया नायदो एसे बुरायना होबाय, मोनाखै आरोना। साथाम जादोंमोन मादार फादार आं। ओरैथ' गोथां थाब थांफिनसै दा न'आव लोगोफोर, थांफिननो ओंखारबाय नै थांफिनसै दहाय फैनाय लामाजों बेजोंनो नै औवाबारियानो नुहुरबाय। औवाबारि नुहुरनाया गोजानथार नुहुरदों माथो। उफाय गैया थांफिनबाय आरोना। फुजा दंना गैलाब्रा माथो फैफिनला मानसिफ्रालाय माबा माबिसो लाबोनाय मोनलायलांबाय आं माल माथाफोरसो
फैफिनजोब्बायसो नामाथाय हाजोखौ नुहुरदों नै खाथि नुथारो हाजोखौ गोथां गोथां माइनि बारि दुब्लि बारियाव फैफिनबाय हानाय जायासै आयौ खम मेगनसो नांदों हाब नै मानसिनि जौसिनदों माबायदि आंनि सायसो जौसिन सय फुटसो दं माइआ आयौ ससे गोजौ गोजौ सान्दुं गोब्रिं मोब्रां जालायजोब्बाय अख्रांसो जि साफा नुयो गोथांनो ओमफ्राय मोननोसै खिनांगौरा सोरबा खिनो नङा मोननोसै नै बेखौसै न'आव मोनबाय लागाव साया बिराद साफा जायगा बियो अबाव साया baru kejebak kemsi mau jual dan naik dek terus ya itu yang dan bye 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 đây mà vậy à Bismillah. Được không? Xin mến thằng chứ. Bye bye.